लोगोफोर ओंखारलायबायनाय बैसागोनि फिसा फिसा प्रग्राम जादों आरोना गामियाव खेला गेलेनाय जादों बेखौ नायनो थांनो जों फिसाजोआबो खेला गेलेहैदों आरो गामियाव दंहैखायो बिनि थाखाय दै लाबाय आं दै लानानै थांसै बिदि खारा खेलाखौ पजिसन beri mainin dengan dari beri dari beri bisman bu dari bisman bu beri dari beri नै बेलासियाव ड्रेस गानस्लायनानै फैफिनबाय आरोना मोसानाय नायनो नेक्स्ट दिना जानाय लोंनाय आरो मन्दिर गोदान गायसननायनि प्रग्राममोन आरोना बेयाव मैगं हाफैदोंमोन आङो गोदान बोसोरनि बयनिख्रुइ मोजां मोननाय आरो हामलायथिखौ जासिहरनाय दिनैनि हाबाफारिखौ जानायनि सिगाङावनो आङो आलासि बिथांखौ सिनायथि होनो नागिरदों गिबियावनो जोंनि दिनैनि मन्दिर बेखेवनाय बे हाबाफारिखौ गोजोननाय थाबाय नै आङो न'आव फैफिनबाय आरोना गथ' गोनां नालाय फिसाज्लाखौ लाखिनांगौ ओमफ्राय आइखौ थिनहरबाय आरोना आङो